बेरगाव वियाब इउपिपिएल राजखान्थि हान्जानि लाइमोन गांखंआ जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि लादों। मिरु इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बिथोन बायदिनो बेरगाव जिल्ला इउपिपिएल राजखान्थि हान्जाया गंफ्रोमबो बियाबाव जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि। बिदिनो दिनै बेरगाव वियाब इउपिपिएल लाइमोन गांखंआ बेरगावनि बाबरी काट गामिनि गेलेग्रा फोथाराव जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि लादों। बे जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ सानसेनि हाबाफारि लानानै खुंदों। बे जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारियाव जोबथा बादायलायो पश्चिम पाताला बिसिडिसि आरो बुदुरा बिसिडिसिनि गेजेराव। बे जोबथा बादायलायनायाव पश्चिम पाताला बिसिडिसि हान्जाया देरहासार जानो हायो। दिनै लाइमोन गांखं बेरगाव ब्लक कमिटि इउपिपिएलनि फुटबल मोनसे टुर्नामेन्ट सोलिगासिनो दङ। बे टुर्नामेन्टआ जोंनि सेन्ट्रेल कमिटि इउपिपिएलनि निर्देशना मर्मे सोलिगासिनो दं। अलरेडि कालिंदुवार ब्लक लाइमोन गांखंआ खुंबाय, नै दा बेरगाव ब्लक लाइमोन गांखंआ खुंगासिनो दङ। बेबायदिनो आरो मोनथाम ब्लक दंबावो, बिथांमोनाबो खुंनो थांगासिनो दङ। मैया आरो दिनै खेला जागासिनो दं टुर्नामेन्टआ, आरो नै दिनै फाइनाल गेम सोलिगासिनो दङ। बे फाइनाल गेमा पश्चिम पटला प्राइमारि फुटबल क्लाब आरो बुदुरा प्राइमारि फुटबल क्लाब, बे मोननैजों फाइनाल गेम सोलिगासिनो दङ। बे फाइनाल गेमावहाय आंखौ इनागुरेटर हिसाबै लेंहरनाय, आं बिथांमोनखौ गोजोननाय फोरमायबाय। लोगोसे बे जोंनि निउस चेनेल नायगिरि बिथांमोनखौबो खावलायदों जे जोङो इउपिपिएल दोलोआ लाइमोनफोरखौ माबायदि एनकारेज खालामनो हायो, बे गेलेनाय बादायलायनायाव माबायदि बिथांमोनखौ जोङो सुबुरुन्थाइ होनो हायो, उत्साह उदजापना होनो हायो, बे मोनसे एजेन्डाखौ लानानै बे जोंनि सेन्ट्रेल कमिटि इउपिपिएलआ जोंनि मानिजाथाव बा मानगोनां चिफ जोंनि इउपिपिएलनि गोरायुं प्रमद बर' सारनि दैदेननायाव बे जागासिनो दङ। आरो बेहाय गोबांथार नायगिरिफोर दङ। बेहाय टटेल 14टा टीम दंमोन। बे 14टा टीमनि गेजेरावहाय पश्चिम पटला प्राइमारि आरो बुदुरा प्राइमारि फाइनाल गेम गेलेगासिनो दङ। अलरेडि हाफ टाइम थांबाय, 2-0 बेबायदि जागासिनो दङ। पश्चिम पटलाया गलनियाव देरहागासिनो दङ। दा बेखौनो सारा बिटिआरजों लोगोसे सारा आसामनि बा जोंनि भारत हादरनि लाइमोनफोरखौ जों माबायदि गेलेनायाव उत्साह खालामनो हायो, इउपिपिएल दोलो हिसाबै जों माबायदि गेलेनायनि राहा लामाजों बिथांमोनखौ संस्थापन लाबोनो हायो। जोंहा चिफ सारनि खावलायनायाव मोनफ्रोमबो बिटिआर ओनसोलनि जिखिनि डिस्ट्रिक्टफोर दङ, डिस्ट्रिक्ट सिङाव थानाय जोंहा इयुथ्स लाइमोनफोर माने कनस्टिटिउन्सिफोर दङ। बे कनस्टिटिउन्सि सिङाव थानाय मोनफ्रोमबो लाइमोनखौ फुटबल गेमजों लोगोसे जायफोर ड्रप आउट एबा मेट्रिक एबा हायार सेकेन्डारि आनजादाव जायफोर माने जोंनि फरायसुला बिथांमोना आनजादाव माने फेल जादों, बिथांमोनखौ लानानैबो मटिभेसनेल प्रग्राम बिथाङा जोंखौ लानो होदों। आरो बे लेखायैनो जोङो बेरगाव जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंआ चिफ सारनि जिथु खावलायनाय बा बिथांनि बिथोन बायदियै जोंहा बेरगाव जिल्लानि सिङाव थानाय मोनबा ब्लक दङ। बे मोनबा ब्लकनिनो गिबियै जोंहा कालेंदुवाराव इयुथ हिसाबै जों बानजायबाय फुटबल गेम, आरो दिनै जोङो नैथियाव बेरगाव ब्लक कमिटि हिसाबै जों बानजायबाय। आरो फैबाय थानाय समाव जोंहा आरो मोनथाम समस्ति दंबायो। बे मोनथाम समस्तियावबो जोङो फारि फारि खुंलांगोन। आरो बेनि अनगायैबो जोङो जिथु मटिभेसनेल प्रग्राम, बे प्रग्रामखौ जोङो खोब गुसुं समनि गेजेराव जों लागोन। लाइमोन गांखंनि आफादगिरि हिसाबै आं बेखौनो बेस्ट उइस खालामनो सानदों जे जायफोर लाइमोनफोरा दिनै गोसो गुदुं जानानै फुटबल गेलेदों बा बिथांमोना फैबाय थानाय समाव जोंनि भारतबर्षनि बा जोंनि ओनसोलनिजों लोगोसे गावनि मुंखौ माने समाजाव माने मोजाङै समाजाव मोजां रोखोमै गावनि मुंखौ माने गायसनलांनो हायो, आरो बेजों लोगोसे गावनि केरियाराबो दालांनो हायो। आरो आङो लाइमोन हिसाबै आं बेखौनो खावलायगोन जे जोंनि लाइमोनफोरा गोबाङैनो माने एन्टि ससियेल माने बिथिङावहाय लोब्बा जाना थायो। दा बेखायनो बेफोरखौ गारनानै जोङो गावनि देहाखौ गोग्गो लाखिनायजों लोगोसे गावखौनो समाज दानाय बा गावनि जिथु माने केरियार गेलेनायनि जाहै बे बिथिंखौ नोजोर होनानै जाहाथे बिथांमोना गेलेनायाव एसे नोजोर होयो आरो बिथांमोननो जोंनि सरकारनिफ्राय जिमानखिनि हायो जों बिथांमोननो राहा लामाखौ होगोन।
বাইক চালকৰ বাবে সুখবৰ কোকৰাঝাৰৰ জিডি ৰোডৰ এক্সিছ বেংকৰ কাষত ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে দিছে ভাল খবৰ ডাউহাৰু অটো এজেন্সিত উপলব্ধ ধামাকা স্পেচিয়েল অফাৰ অতি কম খৰচত বাজাজৰ কেইবাটাও মডেলৰ বাইক ফাইনেন্সত লাভ কৰিব ডাউহাৰু অটো এজেন্সিত বাইক লোৱাৰ সপোন পূৰণ কৰাৰ সুবৰ্ণ সুযোগ লাভ কৰিব ডাউহাৰু অটো এজেন্সিত 11,500 পৰা 19,500 টকা ডাউন পেমেণ্ট দি বাজাজৰ পালচাৰ প্লেটিনাৰ লগতে অন্যান্য মডেলৰ বাইক সহ ফ্ৰী হেলমেট লাভ কৰি ডাউহাৰু অটো এজেন্সিত কম মূল্যত বাজাজ ফাইনেন্স লিমিটেড নতুবা এক্সিছ বেংক লিমিটেডৰ অধীনত ফাইনেন্সৰ সুবিধা লাভ কৰিব কেৱল এটা ফটো পান কাৰ্ড আধাৰ কাৰ্ড ভোটাৰ আইডি আৰু বৈদ্যুতিক বিলেৰে সুবিধা লাভ কৰিব পাৰিব সবিশেষৰ বাবে যোগাযোগ কৰক 8473883986 অথবা 0366127050 অথবা 9957644326 নম্বৰত